सिलभार जुबली प्रग्राम जानो थांगासिनो मा फोरमायगोन? सिलभार जुबलिया जोंनाव प्रत्येक धर्मआनो प्रत्येक इउनियनावनो दंखायो जे 25 बोसोराव सिलभार जुबलि 50 बोसोराव गल्डेन जुबलि मिलेनियाम जुबलि बिदि थांबाय थायो आरोखि बे दा 25 बोसोर जाबायनो साहिदुवार माबाया ब्रह्म धर्म सनितपुर जिल्लानि साहिदुवारनिफ्राय बानायदों दिनै बेखौ दा सिलभार जुबलियाव जों जेरैबायदि मानसि फैनांगौ फैगोन दा खिन्थु बेखौ जुबलिखौ जों मानिथारनांगौ आरो दाख्लै जोंबो खेबसे मिटिं जाफैदोंमोन बाहाय हजों सनाथि मायथाइनि थाखाय बेथ' बन्द' खालामदोंमोन खिन्थु साहिदुवार आन्सलिकआ जान्जि खाफ्राथारबा जों मानिनांगौ आरोबा उनाव थांबाय नालाय दा गाबोन समफोर 26 जागोन आरो 25 बोसोर बा 50 बोसोर मानसिफ्रा मोनगोन ना मोना बे हिसाबै जोंनो मानिखालांसै जोंनो पालन खालामनोसै सिलभार जुबलिखौ दाथ' बोरायजोब्बाय बहुतआनो थाहैगोन ना थायो मोनहैगोन ना मोनहैया हिसाबै बे निसानि हिसाबै सिलभार जुबलिखौ जों सापर्ट खालामना होदों मानि जों फैगोन गहपुर आन्सलिकनिफ्रायबो होननानै बिसोरखौ जों एसे कारेज होनाय जादों साहस होनाय जादोंमोन आरोखि जिहेतु बेसेबां भक्तफोरा बाहागो लादों मोनबेसे आन्सलिक बाहाय जोंहा 7टा आन्सलिक दं नामा बे गासै फैजोबनांगौ लाइमोन आइजो गागि आफादनि गहपुरनिफ्राय लानानै राङापारासिम बेखिनि बेसे जमा जायो उनाव नुगोन आलासिया दा माने मेन आलासि बिपिआइ हिसाबै उसु सिंगारखौ लादोंमोन खिन्थु प्रग्रामा लिस्टआ जायाखै दा दिनै खालामगोन सोरखौ दाननाय जायो सोरखौ लाबोनाय जायो बे हिसाबै दा जों बानायगासिनो दा आसाबादि सासे जों भिआइपि लिंहरगोन आरो जोंहा सेन्ट्रेलनि फैगोन सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बेखौ लिंहरनो सानदों आरो बिदिनो जोंना प्रसाद संसदनि गोरों गोरा दं बाहायनो बहुद ओंखारबाय आजिखालि धर्मनि सान्थौ एसे बिसार जागोन बेफोरखौ जों मिथिगोन आरोखि 11/2024 तारिखआव जों रुफाथि मायथाइ खुंनो थाखाय लाइ खुन्थिया गायनाय जादों जों आफादखौ खुंनाय जागोन रुफाथि मायथाइखौ 8, 9, 10 जानुवारि सनितपुर डिस्ट्रिक्ट बेयाव रायजो राजाया गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय खावलायगोन जों आफादनिफ्राय मोनबेसे जिल्लाजों बे खुंजागोन मोनब्रै आन्सलिक न'दुवार सारिदुवार दिखियाजुलि आरो गहपुर बे मोनब्रै आन्सलिकजों रुफाथि मायथाइखौ खुंनाय जागोन आरो बेसेबांसो भक्तफोरा बाहागो लाफैगोन बेयाव खमावनो 4-5 हाजारसो भक्तफोर जानो हागौ फैगौ जे जानुवारिनि 8, 9, 10 सानथामनि हाबाफारि लानानै बे जोङो रुफाथि फालिगोन आरो बे दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि सिङाव थानाय जे सारिदुवार आन्सलिक ब्रह्म धर्म नैबे सेबा आश्रमाव सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो थाखाय हाबाफारि लानाय जादों आरो बेहाय जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जोंनि धोरोमारिफोरनि थाखाय गोबां जों आलासि मेलेमजिबिफोरखौ जोङो हांख्रायनाय जादों बाहाय धोरोमनि सान्थौ लानानै दानि सोलिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि लाइमोनफोरनि मोजांनि थाखाय आरो जोंनि धोरोमनि जौगालांनायनि थाखाय जाहाथे जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि बोसोनजों जोङो सोलिलांनो थाखाय बेबायदिनो दा फैयै फैयै 25थि जाफैबाय सिलभार जुबलि बेखौ जोङो मोजाङै जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौ थांखि लानाय जाखाबाय आरो दिनैनि नैबे हाबाफारिया जाहैबाय लाइ खुन्था गाहाय खुन्था गायसननाय बे गाहाय खुन्था गायसननायाव गोबां जोंनि धर्मलम्बीफोर बाहाय नुजाथिफैनो हादों बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारिखौ दिनै जोङो फोजोबबाय लाइ खुन्था गायसननायखौ बिनिफ्राय जोंनि जे मावलांनांगौ फारिखौ जोङो गासिबो बिथिंनि साखाफारा लानानै जोङो बायदि बिथिङाव जाहाथे मोजाङै जोङो मावफुंलांनो हायो
बेखौबो जों इसोरनाव जोङो आर'ज गाबनानै जों मावलांनो थाखाय आखायाव लानाय जाबाय।